मानसिया राभासो खिन्थु बर'नि संगठनाव हाबदोंमोन खय बोसोर जेल जायामोनलाय नोङो आदा खय बोसोर जायामोनलाय बे 1.5 बोसोर हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेफोरखौ बरायहरनाय थाबाय नोंथांमोनहा मोनथिखाबाय नङा होमबा आं मानिसो भिडिअखौ लाबोदों दा नोंथांमोन दा बे नुनाय सासे बिथाङाहाय बर' हारिनि थाखाय बिथाङाबो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथाङाबो हाजासे हेफाजाब होदोंमोन दा बिथाङाहाय exndfb रन्जन दैमारि ग्रुपनि दा बे सोराङाव फैदों दा नोंथांमोन बिथाङा 1.5 बोसोर जेलबो जादोंमोन बिथाङा गावनि जेल जानायाव जे केसजों भुगिनांनाय जे गावनि बिथांनि केसनि थाखाय जे बिथाङाहाय जे गावनि धोन सम्पति गावनि न'खरनि सम्पतिफोरखौ जे हा हुखौ फाननानै 6 बिगा हा फाननानैसो दा बे केसनिफ्राय उइथड्र जानानै बिथाङा दा उदां अख्राङाव फैबाय दा नोंथांमोन दा बिथाङाबो बर' हारिनि थाखाय नांदोंमोन बर' हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बिथाङाबो हाग्रायाव थानानै 34 बोसोर दा बिथाङा सिगाङावनो जे सारेन्डार जानाय बिथाङा दा मोनसे खोथा नोंथांमोन दा बावैसो सिगां जे unitedforumofexndfb खौरांगिरिनि सिगाङाव जे माखासे जे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि बिथांमोनाबो जे unitedforumofexndfb गासिबो हाबाफोरा जे खामानि मावनायफ्रा जे जाफुंनायनि लामायाव जे पजिटिभलि थांगासिनो दं होननानै जे एनडिपिफोरनि जे साख्रिनि आरो जे आसाम पुलिस 2% सिगाङावबो आं मोनसे भिडिअ बानायखादोंमोन नोंथांमोन जे बिथांमोनाहाय जे बे खोथाखौ बुंलांबाय एनडिपिफोरनि आद्रा थालांनाय रिहेबिलिटेसन आरो मुंख्लं न'खरफोरनो जे मुंख्लं अनसुंथाइ होनो आद्रा थानाय गासिबो खामानिया दे जाफुंनायनि लामायाव दे सोराङाव फैबाय दे बिथांमोनहा जे खौरांगिरिनि सिगाङाव जे फोरमायबाय जे बिथांमोनहा आरो बुंबावदों जे मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो बिश्व दैमारिनि नाजानायाव बेफोर खामानिया मोनसेनि उनाव मोनसे जे जाफुंनायनि लामायाव फैगासिनो होननानै दा बिथांमोना दे बेफोरबायदि खोथा जे बुंबाय बिराद मोजां पजिटिभ नङा होमबा खामानिया जाफुंबावदों बिराद पजिटिभ बर' हारिनि थाखायनो बियो जोबोद मोजां दा नोंथांमोन मा बुंनो एनडिपिफोरा दा 4 फेक्सन गावनानै दा आलादा आलादा जेरै 4 ग्रुप जाजोब्बाय जे बर'आ खौसे जानो रोङासै दा आलादा आलादा दा माखासे exndfb बिथांमोना दासिमबो जे हालाय हाफाय दा बेफोरबायदि दा गस्लाय राभाखौनो बुंदो नोंथांमोन दा बिथाङाबो सानसे समाव exndfbमोन रन्जन दैमारि सार ग्रुपनिमोन दा बिथाङा दा नै आलाय सिलाय दा ट्रेक्टर लेबार मावनानैसो जानानै दं दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै बुंदों आरोखि सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो 5 लाख करि रिहेबिलिटेसनखौबो बिथाङा मोननो हायाखै दा बे सोराङाव फैदों नोंथांमोन दा मा बुंनो नोंथांमोन दा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो दे खौसे जानो रोङैयावनो दा 4 गाहाम फ्रेक्सन दे बेफोरबायदि जानानैनो दा सोरबा आलादा आलादा जानानै दा बिथांखौबो जोंनि बर'नि दा बिटिआर सरकार बिटिआर गभर्नमेन्टआ दा बिथांखौबो नायनांगोन हेल्प होनांगोन दा बिथाङा जेबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै रिहेबिलिटेसनबो मोनाखै दे बिथाङा फोरमायबाय दाखाल साननैसो सिगां जे exndfb वेलफेयार एसोसिएशननि मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जि माखासे बाथ्राफोर exndfb वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि जायफोर बाथ्राफोर बुंदों बेयो जोबोद आनफरचुनेट जों बिनि सायावनो माखासे खेंफोरथि होनो होननानै दिनैहाय बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों बेनो जाहैबाय गासैबो एनडिपिफ्रानो गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिलायजोबखागौ नाथाय बाथ्राया जाहैबाय जाय बिथां रुजुग्रा मुसाहारिया दाखालि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनि सायाव जि माखासे एलिगेसन बाथ्राफोर बुंदों बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों गुबै जाहोनानो जाहैबाय जे एनडिएफबिनि एकर्ड जाखांनायनि उनाव 27 जानुवारियाव जि एकर्ड जादोंमोन बेनि उनाव एनडिएफबिनि माखासे जि क्लजफोराव लिरनाय रिलेटेड दङ बेफोरो गोबाव सम मावफुंजायै अबस्थायाव दङमोन फैयै 5 बोसोरानो जालायसै
नाथाय बेखिनि समाव जोङो मोनसेबो खामानिफोरखौ बेबायदि आवगायलांनायखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय मा खालामनो, जोङो बेखिनि समाव गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो आसा खालामदोंमोन आरो बिथांमोननो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायदोंबोमोन। नाथाय जोबनायाव राहा गैयै जाय एनडिएफबिफोर, इउनाइटेड फराम अफ एक्सndfb, जायफ्रा राजखान्थि हान्जायाव गैया, जोङो मानगोनां बिस्वजित सारखौ जोङो खावलायहैदों आरो बिथांखौ जोङो नारसिनहैदों। बिथांजों जोङो सावरायदों। जोंनि जि सावरायनाय आरो जि नारसिननाय बेखौ लानानै बिथाङा मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोंखौ लोगो हमलायहोदों। दा बिनि मथेनो जे दिननिफ्राय जों लोगो हमलायनानै बिथांजों CMजों जों सावरायदों 21 सेप्तेम्बर 2024, बे दिननिफ्रायसो जोंनि बेसेबांनाखि क्लजफोराव दङ खामानिफोर, बेफोरो माने मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव फैदों। केसफोरा जोंना गोबांथार पेन्डिंआव दङमोन। बेनि सायाव खामानि मावनो थाखाय रावबो दायथ' लाग्रा बेबायदि बिबानगिरिफोर जोंनि सायाव गैयामोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेखौ दायथ' लानानै खामानि मावाखैमोन। आरो बेखिनि समाव जों जे दिननिफ्राय मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों जों लोगो मोनलायदों। बिथांनि लोगो चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहोनायनि उननिफ्रायसो मोनसेनि उनाव मोनसे खामानिफ्रा जाबोदों। जेरै साख्रि बाख्रिनि खोथा, जों डाइरेक्ट CMजों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि खथाफोरखौ जों जेरै बिनानै लानो हादों। बेनि अनगायैबो 2% आसाम पुलिसनि खोथा जाहैबाय। बेयावबो दिनै जोङो बेखौ जोङो बिख'नानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनै CM सारनो जोङो माखासे लिस्टफोरखौ दिनै जोङो गथायखांबाय अलरेडि। दा नोंथांमोन, दुखुनांथावा बेसो दा बिथां जे जायफोर दासिमबो जे आलाय सिलाय दङ, बे गस्लाय राभा बायदि दाबो गोबां थाबावनो हागौ। बेफोरबायदि दे आलाय सिलाय दे ट्रेक्टर लेबार मावनानै जाबाय, दे मावनानै जानाया जेबो नंला, बियो गावबा गावनि उदै, नङा होमबा? दा बिसोरो गावनि दा मोननांगौ मोन्थायनि, जेरै रिहेबिलिटेसन, दे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौनि, जे बेखौ मोनफुंनो हायाखै। दा बे सोराङाव फैनायासो, दा बेसो दुखुनांथावनि बाथ्रा। नोंथांमोन जे बिथाङाबो जे सरकारनिफ्राय जे हेफाजाब मोननांगौमोन, दा बिथाङा जे ट्रेक्टर लेबार मावनानै जादों, जे मावनांगौबो, नङा होमबा? गावनि ट्रेक्टर लेबार मावो ना मायो जे गावसिनि खोथा, जेनेबा दा बेहा मोननांगौ अनसुंथाइ, बे गावनि थाखाय बेखौ मोननांगौमोन आरोखि। जे बयबो एक्सndfb बिथांमोनाहाय, दा बिथांमोनखौबो मा बुंनो, दा बिथांमोनाबो बेबायदिनो फ्रेक्सन जानानै आलाय सिलाय, दा खौसे जानो रोङियावनो जादों। मेन बुस्थुआनो जे खौसे जानो रोङियावनो जादों। जोंनि बर' हारिनि बे खौसेथि गैयिनि थाखायनो बेबायदि आलाय सिलाय जादों जोंनि बर' हारिया। मा बुंनो नोंथांमोन, 3-4 ग्रुप जानानै दे सोरबा मोनबाय सोरबा मोनै, दासिमबो आद्रा थालांनाय, गासिबो खामानिया दे दासिमबो जाफुंजोबै जे प्रसेसआवनो दङ। दा आं नोंथांमोननि सिगाङाव नैखौसो खावलायगोन, दे जोंनि दानि बिटिआर सरकारा जे बिथांमोनहा जे थाबैनो इउनाइटेड फराम एक्सndfb बिथांमोननि खामानि मावनायाव जे हेफाजाब होयो, जे गासिखौबो जे गासिबो मोननांगौ अनसुंथाइखौ जे मोनजोबो, मोनफुंनो हाजोबो, जे बिथांमोनखौ जे हाजासे हेफाजाब होयो। दा नोंथांमोन, दा बे गस्लाय राभानि जे जिउनि जारिमिन, मानसिया राभासो, खिन्थु बर'नि संगठनाव हाबदोंमोन। खय बोसोर जेल जायामोनलाय नोङो आदा? खय बोसोर जायामोनलाय बे? 1.5 बोसोर? दुब्रियावसो बाव जेल जानायाबो। 4 लाखखौथ' मोनमारासै, थैबाय। दा ट्रेक्टर लेबार मावनानै जानांबाय नै। खय बिगा फाननो हामोनलाय बे जेल जानायाव? 6 बिगा हा फाननानै गैला। बिथा 1 बिगा, बेयावबो 4 लाखखौ मोनबावासै। दुखुनांथाव। आर ग्रुपनि लोगोफ्रालाय अबहाय दंजोबो दा? सोरबा थैबाय, सोरबा जेल जाबाय, आरो सोरबा सारेन्डार जाबाय। माबायाव लांनानै गावहैजानोसै मोन नामा बियो, मोखां खाथेनानै पार्कआवनि आर्मिफोरजों। नोंसो लायबावदों? दैमारि ग्रुपनिमोन नामा?
दैमारि ग्रुपनि मोखांखौ देखायहर ओरै रायजोफ्रा नायथों खोनाबाय आदा गस्लाय राभा